दासो हमनो हाबाय आं दिसि दिसि आफादनि चेयारमेन दासो हमनो हाबाय आं अंगन बादि सरकारनि हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ' लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आनो जागोन जोंहा बैसागोनि रंजानाय दे मा होनना बुङो जोंहा बैसागोआ दिनै फैयै फैयै 4 तारिख सफैबाय आरो ना बैसाग दाननि बेनिफ्राय आरो बे 4 तारिख बैसागोआवसो आङो नोंथांमोननि थाखाय बैसागोनि भिडिअ' लाबोनो आङो हाबाय आरो ना लोगोफोर हास्थायदोंमोन नाथाय गोबां बिजिनि थाखाय हायासै दिनै आङो बैसागोनि भिडिअ' नोंथांमोननो लाबोनोसै आरो ना जोंहा गामि गामि रंजानाय नै बिदि जोंनि मा होनना बुङो बर' गामिफोराव माबायदि सोलियो बैसागोआ बेखौबो नोंथांमोना मिथिखायो आङो बेखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो ना लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना आंजों लोगोसे जोंनि दिनै बैसागोनि रंजानाय जि दे फैफाबाय थादो जा मोसाखावरिफोरा बैसागो मोसाखावरि दे दे एसे रंजा खुगाजोंबो खनफालाय नोंसोरो मेथाइ खुगाजों खनफा आदै होदो मोसादो रोंथाराखैलै इसोर मोसादो फैदो आदै मेट गानगोन आङो नोंखौ मोनाबोला मिनि हांरायदाव हांमा सानदों आदा आंखौ नुनानैबा मा नंदों गोसो थोलायनायनि बाथ्रा सावरायनोब्ला फै खाथियाव फैया ना रौता सारियालियावसो दे रौता सारियालिनि साखाथियाव मोनसे न'खर दङ बे न'खराव माने जोंहा धनस्रिकुटिनिफ्राय थाफैनाय न'खर दङ बिथांमोना बेयाव बैसागो मोसानो थाखाय गामिनिफ्राय बेयाव फैनाय जादों मानो होनना बुङोब्ला बे फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय
जायफोरानोखि गामिनिफ्राय जा गुबुन जायगायाव थाहैयो बिथांमोनखौ बैसागोनि मा होनना बुङो अननाय आरो खुलुमनायखौ बावनो थाखाय बिथांमोना गोबां गोजान गामिनिफ्रायबाबो फैनानै दिनै बेयाव रंजाफैदों आरो नै बिनानावमोना माने बे मोनसे न'खरफोरखौ थुलुंगा होनाय आरो ना किसुमान न'खरफोरा गामिफोरा माबाफोरा ओरैबायदि थायो जोंहा मा होनना बुङो बैसागो बोथोर बेफोरखौबो बावगारनानै थायो आरो ना बावगारनानै थायो बेखौनो माने बिथांमोना धनस्रि कुटि गामि लाइमोन आफादा फैनानै दिनै बे न'खरखौबो नैबे बैसागो बोथोराव एसे थारमाने गोसोखांनो थाखाय बिथांमोनखौ थुलुंगा होफैदों आरो ना बैसागो बोथोराव जे जोङो रंजानांगौ नैबेखौ बे न'खरखौ थुलुंगा होफैदों आरो ना धनस्रि कुटिनि लाइमोन आफादा दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था बिथांमोननि रंजानाय आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन फारियै जोंहा दासो फैदों नै मामाया दासो फैदों नै गोजौआव फैदों नै नै बिरलांबाय इथिं नै दासो फैदों आंखौ सिगाङाव होबाय गोसो गोथारै नोंखौ लानानै नोंनि अननायजोंनो जुग जुग रायजो जानोखौ सानदोंमोन नाथाय ससेयावनो जौ फाग्लि होनना बुरिफ्रा बासिगारबाय गोसो गोथारै नोंखौ लानानै ससेयावनो जौ फाग्लि होनना बुरिफ्रा बासिगारबाय मा साननानै दाउआमोन नागै आंबोलाना हुखायामोन दाउबोला सैयाब्ला आंखौ सोनोजोरदोंमोन आंखौ सोनोजोरदोंमोन दांगोनां समानि मायथाया दा सिथला बैसोआ थांबाय थाया नोंखौ नेबाय थाब्ला ओरैनो बैसागो हेपि बैसागो मोसालाय मोसादो मोसादो बैसागो जा नैबे आब'ला हानावनो मोसाफैदों दे जोङो नै आब' इथिं नायलाय खनसे नैबे आब'ला हानावनो मोसाफैदों जोंहा धनस्रि कुटिनि लाइमोनफोरा आरोना दिनै बैसागो मोसाफैदों माने बे मोसाफैनायनि जाहोनानो जाबाय मा होनना बुङो न'खरफोरखौ एसे थुलुंगा होनाय आरोना बैसागो बोथोराव
बादि खानाय लानाय मोखां महर गन्थंना बेबे सोर जाखो नंफ्रां गारगा गोमानांगौ बादि आहे पुहे थाबाय लांनाय मेदामसो सानदोंमोन एलपि स्कुलनि नोंखौ जानो हागौ हाइ स्कुलनि दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो दोनै मा होनदों अंगनबादि खानाय लानाय मोखां महर गन्थंना ब्लागा सोर जाखो सेंग्रा नोंलाय गुहां गुहां लंपेन्ट गानना आंखौ रायदावनाय माथो गोथौसो जाबाय बिराद मोजां रोङो माथो आबौआ मोसानो रोङा होनना बुंनाया देलाय दासो हमनो हाबाय आं दिसि दिसि आबादनि महरालाय दंसाबोमोन देलायनाय बारा मुदियालाय दंसाबोमोन देरगानाय बारा महरालाय दंसाबोमोन देलायनाय बारा मुदियालाय दंसाबोमोन देरगानाय बारा सिनि पाउडार गाबफबनाय बायदि आबिरफोर फबनाय मोनसे बादि नुलायलांबाय जोङो गसंनाय लंपेन्ट गस्ला गानख'नाय रायला जायला खानाय लानाय फाग्लाबादि नुलायलांबाय जों गसंनाय इंराज बादि खानाय लानाय मोखां महर गन्थंना बेबे सोर जाखो नंफ्रां गारगा गुमा गांगौ बादि आहे पुहे थाबाय लांनाय हेल्पारसो दोनै दासो हमनो हाबाय आं दिसि दिसि आफादनि चेयारमेनसो दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो गेर गेर मुसा सानाया सोरखौ नाहरनानै सान्दाना तां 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 सोरगिदिं गिदिं सा अ आगै खिजुनि सिङाव सोमजोरै थानाय बानाय अ आगै खिजुनि सिङाव सोमजोरै थानाय बानाय नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै सान्दादों नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै सान्दादों अ आदा गय सारि सारि गया रामादा आंनि आदा गय सारि सारि गया रामादा आंनि सोरखौ नाहरनानै सान्दा